लोगोसेयैनो उदालगुरिनि MLA जानानै बिथाङा हाबा मावगासिनो दङ। काउन्सिलफ्राव बे रोखोम थायो बेखौ जोङो नुदों। जेरै कार्बि आंलंआवबो कार्बि आंलंनि MP-आनो काउन्सिलनि EM जानानै दङ। बेबायदिनो सानैसो बिथांमोनाव दङ। आरो लोगोसे दिमा हासावआवबो दाख्लै बावैसो गोदानै मोननाय जे मन्त्रि बिथाङाबो दिमा हासावनि एजुकेशन डिपार्टमेन्टनि EM बेबायदि बिथांमोनाबो खामानि मावदों। थ' जोंनि बेलायावबो दुखु दुखुसिबानो उदालगुरिनि MLA बे जाथावै मोनसे जाथाय नङा। बेबायदिया कार्बि आंलं आरो दिमा हासाव आगोलनिफ्रायनो दङ। एबारसो जोंनि गेजेराव बिदि जादों। थ' जेब्लानो माने केबिनेट मन्त्रि हिसाबै बिथांखौ थिसननाय जागोन बिथाङा डेफिनेटलि मोनसे बिबानखौ बिथाङा गारगोन। दा जिहेतु मन्त्रिबो होथ'नाय जायाखैखाय आरो जोंहाबो जिहेतु जोंनि पार्टी हान्जायाव जोंनि माने UPLनि MCLAनि अनजिमाया एसे खम थानायखाय बिथाङा बे दायित्वखौ लानानै खामानि मावगासिनो दंथ'यो। BJP हान्जानिफ्रायल' सानै मन्त्रि होनाय जादों आरो दायो मोनथाम मासि खालि जानानै दङ। जेखौ माने रुलिं पार्टनारफोरनो जेरै AGP आरो UPLनो मोनसे मोनसे होबावगोन। दाख्लैनि उनाव माने बुंनाय जादों जे थाबैनो आरोबाव बे जे खालि दंबावो मन्त्रि होनो गोनां बेखौ होगोन। रायजोनि जेसेबां माने जौगाखांनायनि खामानि मावनो बे मन्त्रिफोरखौ थाबैनो होगोन होननानै बिथाङा बुंदों। दा बेनिखायनो जों आसा खालामदों खुब खम समनि गेजेराव आरो जोंनिफ्रायबो UPLनिफ्राय सासे मन्त्रि मोनबावगोन। जोबथा सोंनाय नोंथाङा बुंदों जे जुदि बे बाथ्राखौ लानानै गोबाङानो गोबां रोखोमै सानदों जे बिटिआर एकर्डनि जे दफाफोर बे दफाफ्रा मावफुंजायाखै आरो मावफुंजाबाय। दा नंगौ 100% मावफुंजाथ'वाखै नाथाय माखासेफ्रा मावफुंजाबाय। दा जेफोर आयदाफ्रा मावफुंजायाखै बेफोरो गासैबो सावरायजानाय मोनसे सावरायजागासिनो दङ। मावफुंनो थाखाय राहा लामा लादों। जेरै सेथियावनो बिटिआरनि सिमा बारायनाय गामि सोसननाय दा बे खामानिखौ मावगासिनो दङ। जों बयबो मिथिगौ सिगांनि बे कमिसननि जे चेयारमेनमोन बिथाङा रुंसारि जालांबाय आरो गोदानै सासे चेयारमेन थिसननाय जादों। आरो बे चेयारमेना गोदानै थिसनजानायखाय सिगांनि चेयारमेना जेसेबांनाखि बियो खामानि मावलांबायमोन बेखौ फारि फारि बिथाङा नायबिजिरदों आरो बिनि थाखाय एसे गोलाव सम लादों। दा गोलाव सम लादोंमोन आरो बिनिखायनो बिथाङा माने मेल मिटिं लिंनो हायाखैमोन। दा बिथांनि स्टाडियाबो जोब्बाय, मेलबो जाखांबाय आरो जि आद्रा थानाय खामानि बे खामानिफोरखौ बिथांमोना मावगासिनो दङ। बिनिखायनो जोङो बेनि सायाव जोङो नारसिनदों जे बेखौ थाबैनो खालामनांगौ। बिसायख'थि बायदिसिना सम थानायनि थाखाय माखासे उसुबिदा जादों आरो बेबायदिनो केसफोरनि बाथ्रा माखासे केसफ्रा उइथड्र जाबाय आरो माखासे केसफ्रा उइथड्र जाबावाखै। माखासे दैदेनगिरि आरो मावथिफ्रा दाबो जेलाव दङ। बेखौ लानानैबो जोंनि सिगनेटरि आफाद आरो सिगनेटरिफ्रा जोङो बे सरकारजों सावरायगासिनो दङ। केसफोरखौ फोजोबनायनि राहा लामा लागासिनो दङ। जायफोर केसखौ थाबायबाय थादों जाय उकिल आरो बेजों जोंनि काउन्सिलनि सरकारि उकिल बिथांमोनजों सावरायलायनानै बबे समाव मा खालामनांगौ बे बाथ्राफोरखौ खालामगासिनो दङ। दा बेनिखायनो जुदिहे जोंनि एकर्डआव थानाय दफाफ्रा जुदि जायाबा दुलाराय बर' फरायसा आफादा सिगनेटरि मोनसे आफाद जानायखाय बिथांमोना जुदि गोलाव जालाङोबा खुद्रिनोबो हागौ। गोलाव जालाङोबा सरकारखौ नारसिननो थाखाय बायदिसिना हाबाफारिबो लानो हागौ। बे जाथावै नङा। जों नुदों जे आसाम एकर्डआ दाबो गोबां क्लजफ्रा एकर्डआ इमप्लिमेन्ट जायाखै। इमप्लिमेन्ट जायैनि थाखाय आसुआबो आन्दलन खालामो। जुदि जोंनाबो गोलाव जालाङोबा निस्सय दुलाराय बर' फरायसा आफादाबो खुद्रिनो थाखाय बिथांमोनहाबो मोन्थाय दं। गोबां भटआव दासिमहालागै 2 राउन्डनिल' रिजाल्ट होदों आरो बे 2 राउन्डआव जोङो प्राय जोङो 9000 भट जोङो मोननो हाबाय आरो BPFआ खालिबोल' 4000नि एसेल' बांसिन बिथांमोना भटखौ मोननो हादों। थ' जोंथ' सिगांनिफ्रायनो रोखाखामोन जे जों बावहाय गोबां भटनि जोङो बारा मोननानै जों देरहासार जानो हागोन। मानोना BPFआ जेरैबायदि फोसावदोंमोन बिसायख'थिनि समाव जे कख्लाबारियाव देरहाबानो BPFनि सरकार जाफिनगोन होननानै बिथांमोना फोसावदोंमोन। नाथाय रायजो राजाफ्रा मिथिगौ बिथांमोनजों दासान्दि 11 साल' सोद्रोमा दङ।
सासे दाजाबाबो 12 साल'सो जायो गतिके 12 साजों सरकार दानो हाया मानोना UPPL जों BJP दङ UPPL जों GSP दङ गुबुन आरो पार्टी गैया गुबुन आरो बेबायदि माने MCLA गैया जायफोर लोगो लानानै बिथांमोना सरकार दानो हागोन दा बे बाथ्राखौ बर' रायजो राजाफ्रा गुबुन हारिनि रायजो राजाफ्रा मिथिगौ जे बिखेबा खालि बे बिसायख'थियाव बाहागो लानो जाहाथे भट बुथुमनो हायो बिनि थाखाय बिथांमोना बे रोखोमनि बाथ्रा बुंनायखौ रायजो राजाफ्रा हमदांनो हादों बे जाहैबाय बाइ इलेक्शनसो सरकारानो देरहाखायो बेबायदि बाथ्राखौ मिथिगौ आरो आसामाव जेसेबां बाइ इलेक्शन जालांबाय MLA नि बाइ इलेक्शन जेराव जोंबो UPPLआबो गसाइगावआव जों देरहानो हादोंमोन तामुलपुराव देरहानो हादोंमोन आसामनि गुबुन गुबुन जायगायाव जे बाइ इलेक्शन जादों बाव BJPआ देरहानो हादों थ' मानसिफ्रा ओरैनो हमनानै लायो जे बाइ इलेक्शनखौ सरकारानो देरहाखायो बेनिखायनो कक्लाबारिनि गासै रायजो राजाफोर बर' गुबुन हारिनि मानसिफ्राबो बुजिदों जे जोंनो 5 बोसोराव जुदि जौगाखांनाय नांगौब्ला अब्ला जों रुलिं पार्टिजोंनो थानांगोन आरो बिनिखायनो रायजो राजाफ्रा बाव भट होदों जोंनि रुलिं पार्टिनो बेनिखायनो जोंहा सिगांनो हमदांनो हाखादोंमोन जे मानोना दिनै गुबुन हारिनि मानसिफ्राबो जोंनो जायगा होदोंमोन बिथांमोना मेल मिटिं ओंखारदों बिथांमोना सावरायफैदों दा बेखौ नोजोर बोनानै जों सिगांनिफ्रायनो स्पष्ट'खामोन जे जों गोबां भटआव जों देरहासार जानो हागोन आरो बे जानो थांगासिनो दं बसुमतारी माबा जिरायना दं मा बुंनो सानो बिथाङा